Hello friends, फरायबाय Bodo Info YouTube चेनेलाव आसा खालामो बयबो मोजां दङ दा CM स्किमनि सायाव आत्मानिर्भरनि सायाव फार्स्ट किस्ति एकाउन्टआव बोरै हाबगोन एबा माब्ला हाबगोन राङारि अनसुंथाइ लाइमोनफोरनि बेनिफ्राय अरेल टेस्टखौ लादों आरो नोंथाङा लिस्ट दंना गैया थ' बिनि सायाव डिटेल्सखौ लाबोदों बेखायनो भिडिअखौ नायग्रोजोब बेनिफ्राय लास्टआव नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय स' बुजिग्रो एन्ड बेनिफ्राय कमेन्ट्स खालामनानै नोंथांमोना फोरमायहरनो हागोन जे नोंथांमोना माबादि कन्डिशन स्टेटास जागासिनो दङ दा जाय नोंथांमोना Bodo इनफ'आव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट लोगोसे सरकारि आसनि स्किमनि सायाव नोंथांमोना आपडेट मोनबाय थानो हागोन दा नायदो लोगोफोर बे जाबाय नोंथांमोननि 50% साबसिडि लन एबा स्किम जेराव चिफ मिनिस्टारनि सायाव आसाम स्टेटनिफ्राय बेखौहाय स्पन्सर खालामदों दा बिनिनो बेखौ नायग्रा मोनसे साख्रि ओंखारदोंमोन दा बिनि लास्ट डेट जोब्बाय बिथांमोनखौहाय बे स्किमखौ नायग्रा इमप्लिमेन्ट खालामग्रा सार्भे खालामग्रा मोनसे साख्रि होदों जेराव 2 इयार्स कन्ट्रेक्चुअल हिसाबै बिथांमोनखौहाय चिफ मिनिस्टार फेल' होननानै बुंनाय जादों स' बे जोब्बाय लास्ट डेट बिनिफ्राय फाइनाल फर्म साबमिट खालामनाया टटेल बेनिफिसियारिया 1,02,000 दङ अके बिनि गेजेराव नोंथांमोना 2 लाख लाइमोनफोरनोहाय मोनगोन सासेयाव 2 लाख 3 लाख 5 लाख अब्ला नायदो नोंथांमोना बे 2 लाखखौ मोननो थाखाय माबादि कन्डिशन जादों एबा सोलिगासिनो कारेन्ट स्टेटासा बेखौ आं नोंथांमोनजोंहाय सोर्सनिफ्राय आपडेट लाना फैदों दा नोंथांमोननि क्राइटेरियाखौ जों नायग्रोगोन जे नोंथाङा गोनो गोथो जागासिनो दङ स' मोनसे बिथांमोना स्किमनि सायाव मोनसे क्राइटेरिया लाखिदों बेनो जाबाय बैसो 1 एप्रिल 2023 बेखौ लानानै नोंनि बैसोआ मिनिमाम 28 इयार्स आरो मेक्सिमाम 43 इयार्स जोंनि एसटिआव होनाय जादों मानोना बे लनखौ लानानै जाहाथे मोजां खामानियाव बाहायनो हायो उन्दैफोरनो होनाय जायाखै जाहाथे फैसा लानानै जाहाथे जानला मोनला बाहायनो हागौ बेखायनो जायनोखि बैसो जानाय बिथांमोनखौहाय बेयाव सायख'नाय जादों स' बेनिफ्राय इन्टारभिउआव नोंथांमोना बैसो उन्दैखौबो लिंहरदों एबा लिंहराखै कमेन्ट्स खालाम एन्ड बेनिफ्राय जाय सेलेक्ट जायो फार्स्टआव नोंथांमोननि एकाउन्टआव 1 लाख दा 1 लाखखौ नोंथांमोननि एकाउन्टआव सोग्रोनाय जागोन बेखायनो एकाउन्टआ नोंथांमोना गासैबो एक्टिभ थानांगोन आधार कार्डजों लिंक जानाय जानांगोन बेंक एकाउन्टआ अब्लासो दानि जुगाव डिबिटि हिसाबै फैसाखौ सोनाय जायो स' बेखायनो 1 लाखखौ मोननो थाखाय नोंथांमोना गासैबो अके खालामना ला एन्ड बेनिफ्राय माब्ला सोगोन डेट फिक्स गैया जानो हागौ थाबैनो बिथांमोना एकाउन्टआव सोगोन जायफ्रा सेलेक्ट जायो मानोना बिथांमोना 100% होनायनि चान्सखौ लादों लाइमोनफोरनो राङारि अनसुंथाइ बिनि गेजेराव साबसिडि थागोन 50% नोंथांमोना 50% मोनगोन एन्ड बेनिफ्राय लन स' लन दङ 50% नोंथांमोना बेखौहाय सुख'नांगोन दा बे 50%खौ नोंथांमोना सुख'नांगोन जायखिजाया बोसोरनि उनावहाय नोंथांमोना सुख'नांगोन 1 लाखखौहाय स' बेखायनो एमआइ बायदि नोंथांमोना सुख'नांगोन बेखायनो ओरैबायदि जाहाथे रां मोनोबा नोंथांमोना मोजां खामानियाव बाहायनांगोन अब्लासो नोंथांमोना साक्सेस जागोन स' बेनिफ्राय अरेल एबा इन्टारभिउ दा ओरैबायदि जायो अरेल एबा इन्टारभिउआ नोंथांमोना मिथिगौ जे लागासिनो दङ बेनो जाबाय सिरियाल वाइस नाम्बाराव लादों अके एबा नाम वाइसजों लादों जानांगौ स' बेखायनो नोंथांनाव थांथ'वाखै दासिम जेब्ला नोंथांनाव थांगोन अब्ला नोंथां फैबानो जाबाय दा गभर्नमेन्टनि प्रसेसा एसे स्ल' जायो मानोना गोबां केन्डिडेट्स थायो नालाय लासै लासै जागोन टेनसन दाला नोंथांमोनाहाय टाइम लायो प्रसेसआवहाय दा सिरियाल नाम्बार वाइसआवहाय एबा नेम वाइसजोंहाय हमना ला एनिफ्राय बा एक्सनिफ्राय लेंहरदों जानांगौ स' बेबादि सर्सनिफ्राय मोननाय बायदिब्ला मोनसे अफिसाव मोनसे स्किमनि अफिसाव हमना ला भेटेनारि एबा डिआइसिआव बा एग्रिकालचाराव 2,000नि बारा बांसिन केन्डिडेट्स दङ बेनिखायनो टाइम लागोन स' सानसेयाव हमना ला 50-60 खालामबाबो गोबां टाइम लायो बेखायनो एसे टाइम लागोन एन्ड समजों लोगोसे गासैबो जागोन नोंथांमोनखौहाय कल खालामगोन आरो बेनो जाबाय नोंथांमोननि स्किमनि थाखाय अरेल टेस्टनि थाखाय आरो अरेल टेस्टआव जि नोङो स्किमखौ लादों बेखौनो सोंनाय जादों नोंथांमोननि इन्ट्र'खौहाय एबा नोंथाङा मा खामानि मावमारगोन बोरै मावगोन बेखौनो सोंनाय जादों दा गोबां सर्सनिफ्राय मोननाय बायदिबा बेबादि कन्डिशनावहाय नोंथांमोनखौहाय सोंगासिनो दङ स' बैसोखौ लागोन 28 निफ्राय 43 बेनि गेजेराव बिथांमोना सेलेक्ट खालामनो हागौ एबा उन्दैफ्रा मोनाबो जानो हागौ बा मोनगोनबो जानो हागौ नाथाय नोंथांमोना अरेल टेस्टआव जेब्ला थांदों कमेन्ट्स खालाम बाट अफिसियेलि हिसाबै 28 बोसोरनिफ्राय 48 बोसोर जाथारनांगोन बे स्किमखौ मोननो दा बेनोमोन कारेन्ट स्टेटासा दासान्दि इन्टारभिउआ एबा अरेल टेस्टआ सोलिगासिनो दङ दा बेनो जाबाय सिएमनि आत्मनिर्भर स्किमनि सायाव 2 लाख नोंथांमोना 3 लाख 5 लाख मोनगोन दा बे एकाउन्टआव हाबगोन जेब्ला नोंथांमोना साक्सेस जायो गासैबो प्रसेस जोब्बाथाय नोंथांमोननि एकाउन्टआवहाय रांखौहाय सोहरनाय जागोन